जोंनि थान्दै मेलाव जों माखासे ओरैबायदि इस्युखौ सावरायगोन जाय इस्युफ्रा दिनैसिमबो गोथां जानानै दङ। दिनै जोङो एसटि इस्युनि बाथ्राखौ जों सावरायगोन। दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों? हेलो गुड मर्निं मानगोनां रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। माथो खोथाफोरखौ एसे बोरैबा बोरैबि खेंख्रा खेंख्रिसो खोनानो मोनबाय दं माथो। खोथायालाय बेसेबां सैथो जाखो? सैथोबा हले बिटिसिआव फिन आरोबाव गोदानै अर जोंनो थांगासिनो दं। सोर 2 लाख दाबि जाखो? बयबो एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलाय मानगोनां रायजोफोर। जोंहा बिटिसिनि एलपि आरो इउपिनि मेरिट लिस्टखौ नैबे जानुवारि दानावनो फोसावनो गोनां। दा सोरबा एसे बुंसोलायनाय बायदिब्ला सोरनावबा 2 लाख दाबिदों होननाय खोनानो मोनदों। दा खोथाया बेसेबां सैथो आं डाइरेक्टलि बुंला। जेब्ला सोराङाव फैगोन अब्ला नोंथांमोननो मोनसे मोजां कन्टेन्ट लानानै फैगोन आं। दा मा खालामनो नागिरदों जोंहा बिटिएफनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रबिराम नार्जारि बिथाङा मिथिला आरोना। दा जियानो जा जोंहा मैया बे बारनि 2025 नि बर' थुनलाइ आफादा थुनलाइ बान्था मोनगिरि बिथांमोननि फारिलाइखौ फोसावनानै होबाय। थ' बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि मानगोनां नीलकान्त गयारिया जोंहा कार्बि आंलंआव जिथु जालांनाय जाथाय कार्बि चाइना टेक गो बेक स्ल'गान होनायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोना नायलांनो हागोन। जोङो गिबियावनो जोङो 9 जानुवारियाव जोंहा फुंनि 11 रिंगायाव थान्दैफोरनि नुजाफैनाय आरो मुं रेबथुमनाय बे जागोन। आरो 11:30 रिंगायाव जोंहा मोनसे सावरायमेल जागोन। बे जाहैबाय माने फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय मुलुगनां सावरायमेल। फरायसाफोरनि थाखाय जायफोरनाखि माने आइएएस जानो गोसो, जायफोरनाखि आइपिएस जानो गोसो, जायफोरनाखि एपिएसनियाव माने आनजादाव नुजानो गोसो, जों बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगाखां मोनसे हाबाफारिखौ लादों। आरो बेवहाय जोंनि मासिगिरिया जागोन मुस्रि हेमन्त नार्जारि, आजिरा मोननाय आइएएस बिथाङा। आरो बे हाबाफारियावनो जोंहा बेखेवगिरिनि बिबानखौ लागोन मुस्रि चरन नार्जारि। बिथाङाबो माने एपिएससि जों फैनाय मानसि, बिथांखौ जों मोनदों। डक्टर कमल कुमार ब्रह्म बिथांमोना जाबाय माने रिसर्स पार्सन। आरो बिथाङा जाबाय बिनेश ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमानि बिथाङा बिथाङा गोरायुं। डक्टर हिमालय बसुमतारी बहाय बाहागो लागोन, साइन्टिस्ट। मुस्रि डक्टर अमित कुमार मुसाहारि बिथांमोना बाहागो लागोन। थिग बिदिनो जोङो खन्थाइगिरि मेलबो दङ। आरो बिनि उनावनो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो, सावरायमेल आयदा 4:30 रिंगायाव बेलासियाव। बे जाहैबाय बर'फोरनि गोदान समाज रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय। बेवहाय बुंदों जे एक्सप्लरिं द कन्टेम्परारि ससिय' इक'नमिक लाइफ अफ द बड'स। जों बेनि सायाव खोब मोजाङै मोनसे माने सावरायमेल जों लागोन थुनलाइ आफादनि गेजेरजों। आरो बेवहाय जोंनि मासिगिरि हिसाबै डक्टर बिरहासगिरि बसुमतारी, गोरायुं बिजनि फरायसालिमा बिथाङा बहाय थागोन। बेखेवगिरि महरै मुस्रि चरन बर' आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथाङा बहाय थागोन। आरो फुंखा सुबुं महरै जोंहा हायद्राबाद मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर फनिन्द्र गयारि बिथाङा थागोन। आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि बिथाङाबो थागोन। डक्टर पिनुस हाज'वारि लेङाइ बिबुंगिरि IIT गुवाहाटी। बेनि उनावहाय जोंहा सेथि थान्दै मेल जागोन हराव, जोङो 9 जानुवारि खालि। बेखौ बेखेवगोन जोंहा मानिजाथाव गपिनाथ बरगयारि, बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गोख्रों गाहाय नेहाथारि। आरो बिथाङा उनावहाय लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ बानस'दों। बेनि उनावहाय जोङो अखानायै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय। आरो बेखौ बिरहोगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा। आरो बिनि उनावनो जोंनि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेखौ बावगोन मुस्रि सीताराम बसुमतारी लेङाइ आफादगिरि बिथाङा। आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जायफोरनाखि रुंसार जालांबाय बिथांमोननो बिबार बावगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे लेङाइ आफादगिरि मुस्रि प्रसान्त बर' बिथाङा। बेनि उनावहाय बिथांमोना बानजाय आफादा दिहुननाय जेनोखि सानजारां बिसम्बि, बे बिसम्बिखौ जोंहा बहाय बेखेवनानै होगोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारिजोंनो जोंहा गोबां लिरगिरिफोरनो जोंनि माखासे बिथिङाव खामानि मावनाय जायफोर दिनै बान्था मोनदों, बे बान्थाखौ जों बिथांमोननो मोनहोगोन। दा बे हाबाफारियाव जोंनि मासिगिरिया जागोन डक्टर सुरत नार्जारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। आरो बिसम्बि बेखेवगिरि हिसाबै जोंहा जोंनि सासे आंगो हारिनिनो सम्पद प्रफेसर इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बिथाङा बहाय बाहागो लागोन।
बेयाव जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लागोन जोंहा असम साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामी बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा रबिन्द्र नार्जारि बिथाङाबो थागोन फोरमान ब्रह्म बर'नि सासे IAS बिथाङाबो थागोन आरो बेजों लोगोसे जोंहा मिसिं साहित्य सभानि गाहाय नेहाथारि सुमेश्वर कुप्ता बिथाङा थागोन राजकुमार राभा बिथाङा थागोन बिथाङा जाबाय राभा साहित्य सभानि आरो सनवाल कसारि साहित्य सभानि गाहाय नेहाथारि जोंहा मृदुल सनवाल बिथांमोनाबो थागोन दा बेखायनो जोंनि बे गासै हाबाफारिया जोबोद माने ओंथि गोनां बेनि उनावहाय जोङो 10 जानुवारि खालि जोंहा बेवहाय माखासे हाबाफारि दंबावो बेवहाय जों सावरायमेलबो दङ सावराय आयदाबो दङ जोंनि बान्था जायफोरनाखि बान्था मोनदों बे बान्था मोननाया जों दिनै फोसावबाय जों दिनै बेवहाय एसामिस निउस चेनेलावबो एसे आगोलावसो जों होदों बेवहाय जोङो गासै थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनाखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी बिथाङा तामुलपुरनि सानजारां लकेश्वर ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुस्रि देवेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि बिथाङा गवालपारानि बिथाङा हारिमुनि सासे जोबोद माने एक्सपार्ट जों जायखौ अस्ताद होननानै बुङो प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि बिथाङा बिजनीनि बिथाङा मोनदों प्रमिला खाख्लारि ट्रेन्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि सासे बिथाङा SS अफिसार आगोलाव बिथाङा ADC जानानै रिटायार जानाय मानसि बर' बिजोंनि फैनाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों फरायना शिल्पा ब्रह्म जाय गथ'आ माने बिमा गैया बिफा गैया जोबोद दुखुथिया बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो बेवहाय Award for securing highest marks in Bodo MIL in HSLC exam 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर बिथाङा बेखौ मोननो हादों आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्ट्स इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी बाक्सा बिथांमोना बे जाबाय जोंनि बान्थाफोर आरो बेजों लोगोसे जोङो 2025 मायथाइयाव जायफोरनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय बेवहाय मेइन बान्थानि अनगायै जों 7 मानसिखौ जों देग्लाय बेवहाय बरायगोन बिथांमोनखौ जों लेंहरखाबाय आरो बेजों लोगोसे जोङो बर' थुनलाइ आफादा गां 12 बिजाबखौ जों देग्लाय सेबखांनानै दिहुनगोन बेनि थाखाय इतिमध्य जोंहा थागथियारि जाखाजोब्बाय दा बेनि जोबथारनाय समाव गेवलां मेलाव जोंहा आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि चिफ गेस्ट जागोन आरो बिथांखौ जों आसा खालामदों बेखायनो जे बिथाङा जोंनो गोबां बाथ्रा जोंनो बेवहाय बुंलांगोन जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन जोंनिनो BTCनि चिफ मानिजाथाव हाग्रामा महिलारि सार बिथांमोना दा बेवहाय जोंहा दिल्लीनिबो सासे आलासि थागोन जोंना गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि जोंना प्रफेसर माने रमेश भरद्वाज बिथाङा थागोन जाय रमेश भरद्वाजिया बर' हारिनि राव बर' हारिनि थुनलाइ बर' हारिखौ जौगानायाव गोबां बिहोमा दङ बिथांमोननि बिहोमाखौ जों बावनो हाया बेखायनो जों बिथांखौबो लेंहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथांमोना थागोन जोंनि हारिनि माखासे सम्पद बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय जोङो बे गेवलां मेलखौ खालामगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो आं मिथिनो लुबैदों जे जोंनि थान्दैफ्रा जिहेतु बेवहाय 2000नि बारा जागोन 2000नि गेजेराव जोंहा नेपालनिबो बर' फिसाफोर फैगोन बा एसे बाराबो जानो हागौ नेपालनि फैगोन दिल्लीनि बर'फोर फैगोन जोंहा सोनाब बंगनि बर'फोर फैगोन जोंहा मेघालयनि बर' फिसाफोर फैगोन आरो जोंहा आसामाव थानाय गासैबो ओनसोलनिफ्रायनो इतिमध्य एखेबारे साखाफारा जाखाजोबो बयबो बेवहाय बाहागो लानो थाखाय मानोना बानजाय आफादा ओरैबायदि खस्थ' खालामदों बानजाय आफादा जेरैबायदि मोजां खस्थ' खालामदों बिथांमोननि बे खस्थ'खौ मिथिनानै नुनानै खोनाहैनानै बयबो बेवहाय फैनो गोसो जादों आरो जोंनि थान्दै मेलाव जों माखासे ओरैबायदि इस्युखौ सावरायगोन जाय इस्युफ्रा दिनैसिमबो गोथां जानानै दङ दिनै जोङो ST इस्युनि बाथ्राखौ जों सावरायगोन दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक जों बेखौ सहायनो हायाखै सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय दिनै कार्बिखौ बुंदों गाबोन जोंखौ बुंगोन
गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि आथिखालाव बर' बिजोंनि अबस्थाखौ जों सावरायगोन आथिखालाव जोंहा बर' बिजोंनि माने फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि आंखाल जोंहा दिनै 6.3 बिटिसि बा बिटिआर एकर्ड बिनि सायावबो आसाम गभर्नमेन्टआ जों जेरैबायदि लुबैदों बिदि मावाखिसै जोंहा गोबां माखासे दाबि दावाफोर दङ बेफोरनि सायावबो जों बे डेलिगेट्सआव सावरायगोन आरो बेखायनो जों सानदों बिजनियाव जानो गोनां नैबे जारिमिनारि थेंफाख्रि फोथारनि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया गासै बिथिंनिफ्रायनो जारिमिनारि जागोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोजाम बडिखौ सिमफायनानै गोदान मावफुं आफाद बे बिजनियावनो दानाय जागोन बेखायनो नोंथांमोननि बे गासैबो रिपर्टखौ आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बानजाय आफादनिखौबो एसे हानहरनानै बर' थुनलाइनि मावनायखौबो नोंथांमोननो खोन्थानानै जों मा सावरायगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय गोजोन्थों बेयाव आङो नोंथांमोननो फिगारखौ बुङाखै बान्थानि फिगारा जाहैबाय जोंहा रांसार थुनलाइ बान्थायाव जोंहा 10,000 थायो थिग बिदिनो नैबे समेश्वरी ब्रह्म बान्थायावबो जोङो 10,000 होगोन आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्थायावबो जोंहा 10,000 थायो हाब्राघाट बान्थायाव जोंहा 10,000 थागोन प्रबन्नाथ बरगयारि बान्थायाव 50,000 थायो आरो राव सोलायनाय प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन बेवहाय 30,000 थागोन बेनि अनगायैबो रामदास बसुमतारी सोलोंथायारि बान्थायाव बेयो 50,000 थागोन फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बहायबो 50,000 दङ आरो बेजों लोगोसे सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बेयावबो 50,000 दङ बे थुलुंगाखां बान्था फरायसाफोरनि आरो बेजों लोगोसे जाय फरायसाया माने बर' एमआइएलआव हाई सेकेन्डारि माने थांनाय हायार सेकेन्डारि माने हाई स्कुलाव 2025 बांसिन नाम्बार मोन्दों बर' एमआइएलआव बेनो 10,000 आरो बेजों लोगोसे जोंहा हांमाश्री ब्रह्म थुनलाइयारि फरायसा बान्थानो 20,000 होनाय जायो दा बे रोखोमनि माने जों बोरै हायो बान्थाखौ माने मोनहोनाय जायो